35 बोसोरनि समनि गेजेराव जोंनाव मोनसे रोंगौथि फैबाय, एक्सपेरिमेन्ट जों मोनबाय, एक्सपिरियेन्स जों मोनबाय, जोंनाव मोनसे रोंगौथि फैबाय जे आलादा हादर बड'लेण्ड मोनाब्ला बे बिटिसि होन बिटिआर होन बेजों खुनु रोखोमै जोंनि बर' हारिया जुगे जुगे बे बुहुमाव भारत हादरनि सिङाव सोद्रोम बारग'सा हारि हिसाबै थांनानै थानो मोनसे गोब्राब दं। नागा, मिज', अरुणाचलिस, गार' खायसे जयन्ति आपनार जेरै 5 लाख, 10 लाख, 7 लाख, 12 लाख, 15 लाख जुदि सेपारेटसो मोनोब्ला बर'आ जेराव 20-25 लाख दं, जोंनि प्रप'ज बड'लेण्ड एरिया बुरलुंबुथुर दैमानि साहा जों माने सेपारेट मोना आरो जों खेबफ्रोम थाखो बे भारत जेब्ला जों गभर्नमेन्ट सावरायो, गभर्नमेन्टआ बुंबा बै समाव जे खुनु रायजोखौ बुखावनानै रावनोबो गोदान रायजो होनायनि भारत गभर्नमेन्टनि आखायाव खुनु थांखि। नाथाय जेब्ला साननाय जागोन आलादा गोदान रायजो दानायनि, नोंथांमोनाबो साननाय जागोन। नाथाय जोंखौ थगायबाय। 2014 मायथाइयाव तेलेंगानाखौ जों रुवा हो होनदोंमोन, 2014 मायथाइयाव तेलेंगानाया नै मालाय होनानै थांगलायबाय। दा बे जाबाय भारत संबिधाननि 2-3 आर्टिकेलाव लेखा लिरनाय दं, इन्डियान पार्लियामेन्ट सुप्रिम अथरिटि सेपारेट स्टेट होनो हायो, गोदान स्टेट होनो हायो, मोननै मोनथाम रायजोखौ दाजाबनो हायो। आरो जोंनि इन्डियान कनस्टिटिउसना जों जिखिनि मिथिगौ बियो फ्लेक्सिबल, बेखौ जेरै नांगौ एरै सोदांनो हायो। बे स्टेटिक नङा, बे इनिलास्टिक नङा। गोसो जाबानो गभर्नमेन्टआ, गोसो जाबानो इन्डियान पार्लियामेन्ट लकसभा ओमफ्राय राज्यसभाया बिल पास खालामनानै सेपारेट स्टेटखौ दाना होनो हायो। तेलेंगानाखौथ' खुनु प्रत्येक गावहोआमोन अन्ध्र प्रदेशनि मानसिया। थेवब्लाबो एसेम्बलिनि रिकगनिसन गैयाब्लाबो, एप्रुभेल गैयाब्लाबो जबरदस्ती इन्डियान पार्लियामेन्टआ 2014 बिल पास खालामनानै तेलेंगानाखौ मोगथाङाव महर होदों। दा बिनि थाखायनो दिनैनि बे फार्स्ट कनभेनसन अफ अल बर' एक्स भलुन्टियार्स फर्स अर्गानाइजेशननि कनभेनसनाव आंखौबो लेंहरनाय हिसाबै आं बिथांमोननि लेंहरनायखौ सनमान होनानै आइ आफा रायजो बिदा फंबायफोरजों नुजानो होननानै आं दिनै फैदों। आरो बे कनभेनसननि गेजेरजों नोंथांमोननि प्रेस मिडियानि थ्रुयै दुलाराय बुहुमनि बर' फिसाफोरखौ जेखि आफादाव थाया मानो, जेखि हानजायाव थाया मानो, जयैनो खौसेयैनो सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखाय थै थां जुजिफिननो, ज' जाफिननो आं दिनै खावलायदों।